खुलुमबाय लोगोफोर, आंनि एसपि क्रिएशन इउटुब चेनेलाव दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोदों। माने कारिगावनि सानजाजों थानाय लावथि केनेल लाबोनाय ब्रिज खाथियाव गंसे गुवाहाटीनिफ्राय सिमेन्ट बाला लगायनाय गारिया दहाय फुंनि 4टासोआव बेलथायफैदों आरो दा बे गारि बेलथायनायखौ बोखांनो थाखाय क्रेन लाबोनाय जादों। क्रेनजों बोखांनो नागिरदों लोगोफोर। आरो गारियाव बे सिमेन्ट बाला थानायखौ लेबारफोर हमनानै जावख्लाय होदोंबो आरो लोगोफोर। नायलांदों लोगोफोर मारै मारै खालामो, नोंथांमोनहा जोबजासिम नायदो बेखौ। गारिखौ एकदमबारे गेरेब जोबखादों लोगोफोर, दाला थालामा सेस इन्जिन आलदा। नैबे नेसनेल हाइरडनि सेर सेर ट्रेफिक फैनाय थायोना, बेनो गारिया लोगोफोर। ड्राइभारा नैबे थाबायबाय थानायानोमोन, नैबेनो बांद्राय आघात जाखिनि एसेल' आघात जादों नै। नायलांदो लोगोफोर। नायदो लोगोफोर माबायदि जादों, माबायदि बेलथायदों। दंफाङाव नांखाहैलायदों आरो लोगोफोर। नायलाय लोगोफोर माबायदि सैद' साखामोन गारिया। गारिया खाथिनानै खाथियाव फैनानै नायोब्ला गिगुलायगोनसो आरो लोगोफोर। माबायदि नायलाय, ड्राइभार सालायग्राया नायलाय, गाखोग्राया बे हेन्देलमोन फुरा गेलेजोबखादों। नायदो लोगोफोर, लेबारफ्रा खामानि मावगासिनो दङ। नायदो सिमेन्ट बाला लगायजोबखाबायमोन। सिमेन्ट मिसलखौरा नाखिथा गुवाहाटीनिफ्राय बेबा बबेहाय लांनो नागिरदोंमोन, जायखिजाया गुवाहाटीनिफ्राय फैदों होनदों। फुरफुरा निसिलिथा जावख्लायगासिनो दं, जावख्लायगासिनो गुवाहाटीफोरा ना। गारिनि अबस्थाया नायजाखाया, दाला थाला गेरेब जोब्बाय आरो। नायदो लोगोफोर, लगायखानायमोन जा मोजां सिमेन्टआ। नायदो सिगांनि गासैबो बायजोबखादों। जाबाय लोगोफोर। नुबाय दा लोगोफोर, होमबा भिडिअखौ दोनथ'बाय।